बेयो जाबाय दावमासार अरननि नुथाय। बे अरना जोबोरैनो गिदिरमोन। बे अरनावनो सासे साधुआ 7 साननि थाखाय तपस्या खालामनो फैदोंमोन। बिनि मुङा जाबाय महेन। बियो सासे फुजारिमोन। फुजारिमोनब्लाबो एसे बियो जाम्बा दंमोन। बेखौ बिनि गुरुजिया दै लांफैनो थिननायलाय बियो दै लांनो फैदोंमोन। बिसोर सानैजों बे दावमासार अरनाव 7 साननि थाखाय तपस्या खालामनो फैदोंमोन। दिनै बिसोर सानैनि जोबथा सान। गुरुजिया बै दावमासार अरननि फांसे बिफांनि सिङाव थानानै तपस्या खालामबाय थायो। नै गुरुजि, दैया लाबोबायमोन आं। लाबोबायमोन ना दैया? दे बेयावनो दोनथ' दे। जागोन दे गुरुजि। ओमफ्राय गुरुजि, जोंनि तपस्या खालामनाय दिनाथ' दिनैनो जोबथा खेबमोन ना? औ खगेन, नों सैथो बाथ्राखौनो बुंदों। जोंनि तपस्या खालामनायनि साना दिनैनो जोबथा सान। बेलासि जानाय लोगो लोगोनो जों बे अरनखौ नागारनानै गुबुन दाबसे जायगायाव तपस्यानि थाखाय ओंखारलांगोन। बे गामिनि मुङानो जाबाय मायापुरी। बे गामिनि गासै रायजो राजाफोरा ज' ज' अनलायनानै थायोमोन। बे गामिनि रायजो राजाफोरा गासैबो जयै मिलायनानै गावबा गावनि खामानियाव मुखुबै थायोमोन। रावबो ओरैनो बेखारै थागारामोन। आरो बे गामिनि रायजो राजाफोरा जोबोद धोरोमसुलामोन। बिसोर फुजा होनानै जोबोद मोजां मोनोमोन। बिनि मुङा जाबाय धनिराम। मायापुरी गामियाव खालि बेल' खामानि मावामोन। मानोना बियो गावखौ खामानि मावनांगौ होननानै जेबो सानामोन। बियो ओरैनो सानफ्रोमबो जिराय जिराय जाबाय थायोमोन। धनिरामहा सासे फिसा हौवा आरो सासे फिसा हिन्जाव दङमोन। मुंफोरा जाबाय राम आरो सीता। आरो बिहा सासे जोबोर अनसुलि बिसिबो दङमोन। बेनो जाबाय बिनि बिसि गीता। बियो जोबोद फिसाय सिबिसुलि आरो जोबोद धोरोमसुलि हिन्जावमोन। धनिरामआ मोसौ बिमा मासे दङमोन आरो बे मोसौ बिमाया मासे गोरलैबो दङमोन। बे मोसौ बिमाया जोबोद बुरजा बुरजा गाइखेर होयोमोन आरो बे गाइखेर फाननानै मोननाय रांजोंनो बियो न'खरखौ मोजाङै मोजां सालायनो हायोमोन। बेनिखायनो बियो जेबो मावामोन। बेलासि जानाय लोगो लोगोनो बिसोर फुजारि सानैया बै दावमासार अरननिफ्राय ओंखारबोनायसै। बिसोरो सानैजों बेबायदिनो अरन गेजेर गेजेर आरो गिदिर गिदिर मन्दिरफोराव बेबायदि तपस्या खालामनो थाङोमोन। गामिनि मानसिफोरा धनिरामखौ नुनानै रायज्लायसोगारो। हाब, धनिरामआ मावा दाङा न'खरखौ मारै सालायोब्रा? माथो मानसिखौलाय जेबो मावनायखौ नुवा। खालि मोसौ गाइखेरल' सेरो, बिजोंनो माब्रै न'खर सालायो बेलाय? जानोलै आंबो आसरितसो मोनो। सान हाबनाय लोगो लोगो बिसोरो मायापुरी गामि मोनहैनायसै। गुरुजि, बे हरनि समाव नों जोंनि न'आव। खुलुमबाय गुरुजि। खुलुमबाय फिसा। दे सिखारदे फिसा। बे हरनि समाव माबोरै फैनाय जाखो गुरुजि? 7 साननि थाखाय बै दावमासार अरनाव जों तपस्यानि थाखाय फैदोंमोन। दा बियो दिनै फुरा जाबाय। दा जों गुबुन दाबसे जायगायाव तपस्यानि थाखाय ओंखारबावदों। नाथाय बे हरनि समाव मेंनाय मोननायलाय नों फिसानि न'आव दिनै हरसेखौ थाथ'नो थाखाय फैनाय जाबाय। दे गुरुजि, हामदों दे, मोजाङानो जादों। गीता, ओजों फैनाय। ओजों बायजोआव फैथ'नाय। ओइ थांगौ र'। गुरुजि फैदों। माथो बायजोआव थाबाय थाखो? न' सिङाव तुद'। बेबादिनो बिसोरो जयै मोजां गाज्रि गोबां बाथ्रा सावरायनायसै।
धनिराम, नोंस्रा न'खराव साबेसेबां दङ? गुरुजी, जोंहा न'खराव गासै 4 दङ। आं, गीता आरो गथ'फोर 2। धनिराम फिसा, गथ'फोरनि मुङालाय माथो? राम आरो सीता होननानै गाबज्रियो गुरुजी। हौवासाया देरसिन गुरुजी। राम आरो सीता, जोबोद मोजां मुं दे। ओरैनो न'खर सालायनो थाखाय नोङो मा मावो? मावनायाथ' जेबो मावा गुरुजी, आरो आं मावनांगौ होननानैबो साना। आंहा मोसौ मासे गाय दङ, बेनो आंनो गोबां गाइखेर होयो आरो बेजोंनो जों न'खरखौ आरामसे सालायनो हायो। दे बिदिब्ला फिसाफोर, हरबो थौबाय, उन्दुलायदो। जोंबो गाबोन सोरांबानो ओंखारलांगोन। सोरांनाय लोगो लोगो बिसोर सानैबो सिखारनायसै आरो थांनो लाहार फाहार जानायसै। जों बेनिफ्राय थांनायनि समा जाबाय। थां, नोङो थाबैनो बै मोसौ मानैखौ लानानै फैनाय। नाथाय मानो गुरुजी? बैफोर खामानिफोराथ' सिखावफोरनिसो। जों माबोरै गुबुननि मुवा बेसाद खावनानै बेबायदि इनाय खामानि मावथावो? खेबसे मोजाङै सानग्रोनानै नायोब्ला गाहाम जागौ नामा गुरुजी? आं जा थिनदों बेखौ नोङो माव। नों गासैखौबो उनाव बुजिजोबगोन फारि फारिनो। महिला गुरुजीनि बेरेखा बाथ्रा बुङाबालासिनो गुरुजीया जा थिनदों बेखौ मावनायसै। मोसौ गलिनिफ्राय बियो मानैबो मोसौखौ लानानै फैनायसै। समा सोरांसि सोरांसि जाथारबायमोन। बिसोरो थाब थाबनो बै मोसौ मानैखौ लानानै अरन फारसे आवगायलाङो। आरो दाबसे अरनाव बै मानै मोसौखौ बिसोरो हगारनानै दोनहैयो। बेनिफ्राय बिसोर सानैबो गुबुन दाबसे जायगायाव थपैसानि थाखाय ओंखारलाङो। अखानायै धनिरामआ सिगां सानफोर बादि मोसौ गाइखेर सेरनो थाखाय गलिनि फारसे ओंखारलांनायसै। बियो गलियाव थांनानै नुहैबायदि मोसौआ गलियावनो गैया। आया, मोसौआलाय बोरै बबेहाय थांखो? मा जेरावबो थांफेरा बबेहाय थांखो बे मोसौआलाय? माथो आंलाय मोजां खाथादोंमोनब्रा। माथो बे मोसौआलाय जेरावबो थांफेरथारामोन। नै खोनासंलाय, जोंना मोसौआनो गैया गलियाव, बिमाबो गैया फिसाबो गैया। बबेहाय थांखोथाय? हे दानिया मा खालामनानै जाबावनांगौ जाखो? थाथ' र', गामियाव एसे खबर लाहैनायनां, गुलांदों नामा? बेबादि होननानै बियो गामियाव मोसौ नागिरनो ओंखारलांनायसै। गामिनि गोबां खना खनला जायगायावनो बियो नायजोबबाय, नाथाय दासिमबो बे मोसौखौ नागिरनानै मोनाखै। हाग्रा अरनफोरावबो बियो नायलालाजोबबाय, नाथाय बियो दासिमबो गावनि मोसौखौ नागिरनानै मोना। ओजों बिनि मोसौ मानैया अरनबारियाव आलो गोजोन बेराय बेराय गांसो जागासिनो दङ। बियो गामिनि मानसिफोरनाव सोंहैलाबायनायसै गावनि मोसौखौ नुदों नामा होननानै, नाथाय रावबो बिनि मोसौखौ खिन्थानोनो रोङा। फुंनिफ्राय नागिरै नागिरै मोनाबिलि जागलायबाय। उदैयाव ओंखाम गैयालासिनो मोसौ नागिरगासिनो बियो। बियो मोसौखौ नागिरनानै मोनबोयैनि न'आव हारसिङै दुखुयै बियो जिरायनानै थाफैयो। बर' मोसौआलाय मोनबो आसै नामा? मानाव स्रि न'? गैया बिमा, मोनबोआसै आं मोसौखौ। बहाय थांखोथाय? गामि गामि सोंहैजोबबाय आं, नाथाय रावबो खिन्थानोनो रोङा। बिराद सिन्थासो जाबाय आं, मा खालामनानै जाबावनांगौथाय?
अखानायै गामिनि रायजो राजाफोरा बिफां सायहायाव जिरायनानै धनिरामनि मोसौ गोमानायनि बागै रायज्लायनायसै। ओइ माथो धनिरामा दानि मोसौआ गोमाबायनो। बेथ' मोसौ सायावसो सोनारनानै संसार जादोंमोन। दा मा खालामनानै जाबावगोन बे मानसिया? गसाइयासो मिथिगौ आरो बेनि जिउखौ। धनिरामा अखानायै फुङावबो गावनि मोसौ गलियाव थांनानै जोबोद दुखुजों गाबहैनायसै। बियो सानफ्रामबो बे मोसौनि बागै सानै सानैनो दुखुआव गोलैलांनायसै। उन्दुनाय मानि बियो गावनि बै मोसौ मानैखौल' सिमां नुबाय थायो। बै मोसौ मानैनि बागै सानै सानैनो बियो जोबोद जिंगायाव गोलैनायसै। बेबादिनो समफोरा हालो दैलो बारलांनायसै। गामिनि गासैबो रायजो राजा सुबुंफोरा गावसोरनि न'खरखौ सामलायनो थाखाय बायदिसिना खामानि मावनानै समफोरखौ बारहोगासिनो दङ। नाथाय गुबुन फारसेथिं धनिरामा मोसौ गोमानायनि मुङाव जोबोद सिन्थायाव थाग्रा जाबाय। नै बोसोरनि उनाव बियो गावनि आबाद फोथाराव थांनायसै। बियो थांनानै नुहैबायदि गोबां हाग्राफोरा जाग्लोबजोबनानै दङ। हाब माथो आंना दुब्लियालाय आबाद मावनाय जायैखाय एफाग्राब हाग्रा दुजोबबायलै। खस्थ' मस्थ' बिसोरखौ गासैबो एवस्रांजोबनानै आबाद मावनानै जानांसिगोन। बियो गोबां बोसोरनि उनाव गावनि आबादथिलियाव आबाद मावनो लाफिननायसै। बिनि बिसि गिथायाबो फिसाइ धनिरामखौ बे आबाद मावनायाव जोबोद हेफाजाब होनायसै। बिसोरो सानैजों ज'-ज'नो गोरोबलायनानै आबाद मावनो लानायसै। माखासे दाननि उनाव बिसोरनि आबादा जोबोद मोजां जानायसै। दा बिसोरो बेबायदि आबाद मावनानैनो गावसिनि न'खरखौ सालायनो लानायसै। बे जाथायखौ नुनानै गामिनि गासैबो सुबुंफोरानो धनिरामनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायनो लानायसै। सानसेखालि धनिराम आरो बिनि बिसिया आबादथिलिनिफ्राय मैगं खाना लाबोनानै बाजाराव लांनो थाखाय मैगं बासिबाय थादोंमोन। बे समावनो सिगांनि फुजारिया फैयो। ओइ फिसाफोर, माब्रै दं नोंसोरो? अ गुरुजि, नों फैदों? मोजाङैनो दङ गुरुजि। हा माब्रैथो फैनाय जाखो? दानिया आबाद मावनो लाबाय नामा आदै? औ गुरुजि, दानिया आं आबाद मावनो लाबाय। माथो होनबावनो आरो। हा माब्रैथो आबाद मावनो लाजेनखो? माथो बुंबावनो गुरुजि, जेब्लानिफ्रायनो मोसौआ गोमादोंमोन अब्लानिफ्रायनो आं न'खरखौ मोजाङै सालायनो हायाखैमोन। नाथाय आं बै मोसौ खावगिरि बिथांखौ रोजा रोजा साबायखरसो होनो सानो। मानोना बिथाङा आंनि मोसौखौ खावामोनब्ला आं दिनैसिम बेबायदि आबादारि जानो हानाय नङामोन। मानोना आं सानस'नो हायाखैमोनदि आंनि मोसौआ दि माब्लाबा थैलांगोन नङाबा गोमागोन। बै सुबुङा आंनि मेगनखौ खेवना होबाय। बेनिखायनो आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर होयो। धनिरामनि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै फुजारिया जोबोद गोमोहाबनायसै आरो आसरित जानायसै। अब्लासो बियो गासैबो बाथ्राखौ बुजिनो हाबायदि गुरुजिया मानि थाखाय बिखौ मोसौ खावनो होदोंमोन। मानोना धनिरामा सिगाङाव मोसौ गायनि सायावनो सोनारनानै न'खरखौ सालायगासिनो दंमोन। जुदि बे मोसौआ माब्लाबा थैलाङोब्ला बियो न'खरखौ माबोरै सालायगोन? बियो लामा लामा सानलांनायसैदि अब्ला जों धनिरामखौ अलसिया जानायनिफ्राय आरो गोरिब जानायनिफ्राय बासायबाय। बै साननिफ्रायसो बियो गोथौ गोथौ खोथाफोरखौ साननो हाग्रा जाबाय। महन सादुआ गासै बाथ्राखौनो गुरुजिनो खोन्थाहैजोबनायसै। गुरुजिया महन सादुनि बाथ्राखौ खोनानानै जोबोद खुसि जानायसै। सल'आबो एसेयावनो जोबनायसै। रथ'नाय रथ', जोंनि भिडिअआ दासिमबो जोबाखै, स्ट'रिया जोबदों। दा आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा खावलायनो सानदोंदि गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालायाखै। अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामब्लानो जाबाय। गोजोन्थों।